मेगना नै थाइसेयाथ' बुथेजोबनाय आरोना गोजाया खम बुनाया बांसिन आंनिया ओमफ्राय ओरैनोबाथ' मेगना जि गिदिरमोन दिनै बिराद फिसा फिसा नुबाय आरोना हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं मोजाङै गैया आरोना दा साननैसो बिराद मा होनो निउसफोराव नुगासिनो दङ ना मेगननि बेराम फैनाय गोदान मेगननि बेराम फैनाय आरोना जि मानगासिनो आंनि मेगनाबो नै जोंहानावबो जाबाय आरोना जोंहानाव साथामनाव जाबाय जों साथामनाव ओमफ्राय आइजों आफानावल' जायाखै आरोना दायो ओमफ्राय आंहा मेगनखौनो नायनो हाया जिबायदि मोदै गनो नागिरबाय थायो है सिथारमा ओमफ्रायहाय मेगना नै थाइसेयाथ' बुथेजोबनाय आरोना गोजाया खम बुनाया बांसिन आंनिया ओमफ्राय ओरैनोबाथ' मेगना जि गिदिरमोन दिनै बिराद फिसा फिसा नुबाय आरोना मेखे मेखे नुबाय थायो मानलु सानलु जाबाय थायो आरोना ओमफ्राय नै फिसालानिया हामबाय दाखालिनो जादोंमोन इनिया ओमफ्राय गोजाया इसे इसे दंबावो इनिया नै इथिंजाय इसे दंबावो गोजा एरजानाय मा एरजानाय हाय होननाय मामा नोंनि मेगना हामगोन ना हामाखै हामबायना ओमफ्राय सोरनिया जाबावदों मेगना ओमफ्राय बाबानियालाय बाबानाबो ओमफ्राय नोंनासो हामबायना नों मेगनाव मा सोनाय मा मुलि द्रप जाबाय दे ओमफ्राय आंना मेगना ओरैबायदि मानगासिनो ओमफ्राय दसेनो ओमफ्रायहाय दसेनो मैखि खिबाय थायो आरोना मेगनाव नै बिदिया ओमफ्राय उन्दुनानै थाबाथाय ओरैबायदि माने मेगना मोदैजों मैखिजों रानथेजोबनानै खेवनोनो हाया ओमफ्राय दावराव खालामबाय थायोलै बिसोरो ओमफ्राय आङो मैयानिफ्रायहाय ससमासो गानना थाबाय थादोंमोन ओमफ्राय फिसालाया दिनै ससमाखौ मोननानै दहाय आं गाहायाव दोनथ'नायावनो नेमा खनसेल' होफिनगोन नोंनो दे ओमफ्राय माने ग्लासखौनो ओरै गेलेनानै हुब्रेजोब्बाय आं गानजाथावलानो ओमफ्राय आङो ओरै गानना थादोंमोन आरोना ओमफ्राय गानदाबिखाय नैदि गन्थ'आनो मेव सोयो आंनिया गाननो हाया ओमफ्राय आङो मेवनायनि खुना दोननायाव नै फिसालाया हुब्रेजोबनानै नै गुबुंले खालामजोब्बाय आरोना दायो मा होनो मेगनाथ' आंना हायियानो जाथारबाय आरोना गंनो हाया गंबा एकदमबारे बेरहां मोनो गहां गावस्राहांनाय बायदि मोनजोबो मेगनखौनो मार सायो आरो ओमफ्राय ओरैनोबाबो मानलु सानलु जाबाय थायो मुलि जायाखै आङो दाहाय मुलि जानांगोन द्रपल' लागासिनो मैयानिफ्राय साननै जाबाय आंनिया हरावनो जाना थादों बाबुनियाल' जादोंमोन ओमफ्राय मानसिफोरा होनदों आरोना आरो निउसफोरावबो नुदों दि जायनिया जादों इनिखौ मेगनाव नायदेरबानो जायो होननानै ओमफ्राय इदि होननायखाय आङो जेरावबो ओंखाराखै आरो ओंखारबाबो बेलेगफोरा मेगन हामि जादों होनबा नायनो लुगैखायोना आंबोथ' नायनानै जादों बायदि मोनबाय ओमफ्रायो नायनानै जादों बायदि मोनबाय स' नोंथांमोनहाबो सोरबाफोर जुदि गामियाव जायोब्लाथाय मेगनफोरखौ नायनो नाङा आरोना जोंनियाव जादोंनो खोलाखैबो जादोंनो दानि बियादैयासो खोन्थादों आरो ओमफ्राय जोंहानावथ' जोंहा बिमा फिसालानावनो जाबाय साथामनावबो जाबाय ओमफ्राय हौवानियाबो माबानाय नङा बुनाय गैया इनियाबो गोजाल' आंनाल' मानो बुखां हमनानै मोननानै बुदों आंनियानो ओमफ्राय नोंथांमोनखौ बेखौनो होनगोन आरोना जुदि नोंथांमोननियावबो सोरनावबा जादोंबाथाय सांग्रां जा जि लेथ्रा बे बेमारा हामाखै आंनाबो हामाखै माने द्रप सोबाय थादों हामगोन खोमा आंना बुंनायानो सेमखायाखै खिन्थु गोजाया खम खाथार आंनिया ओमफ्राय नै इनाबो जादों मेगन खालामलायना आंखौ खिथानो आयो बारा मा होनो सोरिहाय नै मा नागिरदों अन्थाइसै ओमफ्रायहाय गाइस आंनियाथ' मा होनो मेगना गोजा गैया ओमफ्राय इनिया बिराद गोजा आरोना दिनैसो एसे खमायबाय आलौना आलौआ नोंनिया आलौआ मेखे मोननो मोना हामबाय
स' बेखिनियानो आरोना लोगोफोर माने नोंथांमोनहाबो सांग्रां जा जुदि नोंसोरनियाव सोरनावबाफोर जादोंबा ओमफ्राय नोंसोरनियाव सोरनावबाफोर माने खाथि खालायाव जादोंबा आरोना नायजाबनाङा मेगनखौ आंबोथ' इदि होननानैनो गामियाव ओंखाराखै दहाय फुङावल' खनसे दखानाव थांदों आङो मेथाइ लायनो माने बाबुआ गाबबाय थानायखाय लायनो थांनांदों आरोना इयावबो ससमा गाननासो थांदोंमोन ओमफ्राय ससमा गानदावा नालाय लामानिफ्राय खुनानै थांदों आरो आङो ओमफ्राय आंखौ नाय गाइस ससमा गानबा माबायदि नुयो मास्टरनि बुरि बायदि नुयो ने स' बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आहाय आंनाबो गोदान भाइरासआ जोंहानावबो नांबाय होननाय जाहैबाय बाय बाय लोगोफोर टेक केयार नोंथांमोनहा जोथोन लाबानो जाबाय ओमफ्राय सांग्राङै थाबानो जाबाय आरोना बाय बाय